जोंनि 9 नं बनरगाव बिटिसि बियाबनि सिङाव थानाय बनरगावनि जे मोनसे कमिउनिटि हल जोंहा बेवहाय दं। बेयाव बनरगाव ब्लक बिपिएफनि बानजायनायाव जोंनि बनरगाव प्राइमारि कमिटि सिंनि दरब्रै दरबा गामिनिफ्राय फ्राय 650निबो बारा माने इउपिपिएल हान्जानि मानसिफ्रा बिपिएफ दोलोआव जइन जाफैदों आरो बेवहाय गासैबो हारि माहारिनि माने रायजो राजाफोर दङ। बर'फोरजों लोगोसे जोंहा सुत्रधरफोर बिथांमोनबो दं आरो लोगोसे दुरामारि, हेखायपारा, जावलियापारा गामिफोरनि गासैबो जोंनि मुसलमान बिदा फंबायफोर, जायफोरनाखि इउपिपिएल दलाव दंमोन, बिथांमोनहा दिनैहाय बेयाव गासैबो दोलो बोलो फैनानै बिपिएफ हान्जायाव जइन जाफैदों। 650 जन मोनसे प्राइमारिनिफ्राय बिपिएफ हान्जायाव इउपिपिएल दलखौ गारना फैनानै जइन जाफैनाया राजनितिनि मोनसे बिराद गिदिर माने खहा जानाय बिर'धि दलनि थाखाय, इउपिपिएल दलनि थाखाय बिराद गिदिर मोनसे खहा जानाय। मानो होनोबा दिनै नोंथांमोनहा मिथिगौ जे 650 जन फेमिलियाव मिनिमाम साथाम भटआ दङ आरो साथाम भटखौ हिसाब खालामनानै नायोबा माइनरिटिफोरनि न'खरावथ' साबासिम थायो। दा बेखौ जों एभारेज हिसाबै साथामसिम हमनानै लायोबाबो 650था फेमिलियाव बिराद बुरजा भटआ दिनै इउपिपिएलनिफ्राय गुगाबाय आरो बिथांमोनहा थांनाय नैबे एमएल माने मा होनो थांनाय बै बिटिसि इलेक्सन जे जादोंमोन सेप्तेम्बर दानाव, बिसिमहालागै इउपिपिएल दलजोंनो जरदार बाहाबै बिथांमोनहा खामानि मावबोनाय। दा दिनै जों 650 जन जगदान होखांनायनि उनाव बिथांमोननि बुंनाय बाथ्राखौ जों जेखौ खोनादों, दा दुवारामारि, हेखायपारायाव, जावलियापारायाव मुसलमान सम्प्रदायनि गेजेराव इउपिपिएल दलनि भेथिया गैला, इउपिपिएल दला सुयन' जाबाय। थिग बेबायदिनो सुत्रधरपारा जे दङ हेखायपारायाव, बिथांमोनहाबो सेप्तेम्बर दानसिमहालागै इउपिपिएल दलजों दंफायोमोन, इउपिपिएल दलनो भटखौ होदों। खिन्थु आथिखालाव बिथांमोनहा गासैबो गामियैनो इउपिपिएल दलखौ नागारनानै बिपिएफआव फैदों। आरो फैयै फैयै नायनो जोंनि बे बनरगाव प्राइमारिनि सिङाव थानाय जोंहा बनरगाव, खाग्राबारि बे दरनै बर' गामि जे दङ, बे दरनै बर' गामियावबो जेखिनि इउपिपिएल दङमोन, बिथांमोनहा गासैबो फैजोब्बाय। हयथ' खाग्राबारियाव सय सात न'खर थाबावनो हागौ, बनरगामाव बिदिनो हयथ' पास न'खर, सय न'खर थानो हागौ। बिसोरबो लासैनो फैगोन आरो बिसोरखौ लाबोनायनिबो जोंहा मोनसे माने सिन्था सरसाया दं बा बिथांमोनखौबो जोङो बरायगोन। जों खौसेयैनो थानानै राजनिति खालामगोन। जेसेबां बे ओनसोलाव थानाय इउपिपिएलजों लोगोसे गुबुन गुबुन दलनि मानसिफोर दं, बिथांमोनहाबो इउपिपिएल दलखौ नागारनानै बिपिएफ दलाव हाबफैनायनि थाखाय जों अरायबो दरजाखौ खुला दोनदों। जोंनि मावथिफ्रा, जोंनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ बजबनानै एखेलगे खामानि मावनो थाखाय, जाथियाव जोंनि राजनितिखौ खौसेथियाव लाबोनो थाखाय जों नारा नाथा नाजागासिनो दङ। आथिखालाव बिटिसिआव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जे मोनसे शक्तिसालि दा बिटिसि गभर्नमेन्ट दङ आरो बे बिटिसि गभर्नमेन्टआनो जोंनि बिटिसि ओनसोलनि मोनफ्रोमबो जाथि जनगस्थिनि जौगाखांनायजों लोगोसे बिथांमोननि जे अभाब अभिजग, दाबि दावा, अधिकारफोरखौ सुफुंनायनि थाखाय माखासे पदखेब लानानै खामानि मावगासिनो दङ। आरो बे सरकारनिफ्रायनो जोंनि जनसाधारना गासैबो सुवा सुबिदाखौ, गासैबो अधिकार, मर्जादा, प्राप्यखौ बिथांमोनहा मोननो हागोन। बे बाथ्राखौ दिनै स्पस्त मोनफ्रोमबो हारि माहारिनि रायजो राजाफ्रा बुजिनो हाबाय। आरो बेनि थाखायनो दिनै बर'आनो होन, मुस्लिमानो होन, राजबंसियानो होन, बेंगलियानो होन, राभा, आदिबासि, नेपालि, जेसेबां जाथि जनगस्थिनि मानसिफोर दं बिटिसिआवहाय, जायफ्रा माने सोरबा इउपिपिएल खालामदों, जायफ्रा माने दिनैहाय बिजेपि खालामदों बा कंग्रेस खालामदों, बिथांमोनहा बैफोर दलाव थानानै जेबो लाब गैया, बैफोर दलफ्राव, बिर'धि दलफ्राव थानानै जेबो मुलाम्फा जानाय नङा, नैबे बाथ्राखौ मोजाङै सिन्था खालामनो हानानै बुजिनानै बिपिएफ दलाव बयबो दले बले सामिल जानायखौ जों सानफ्रामबो नुगासिनो दं। आरो जेबायदि जाबाय थादों, दा सारा जोंनि दतमा 2 नाम्बार समस्ति, एमएलए समस्ति जे दङ, बेवहाय इउपिपिएल हान्जाया सुयन' जानो थांगासिनो दङ। दरफा दरफा गामियाव साफा सानैबो थाबथाहैगोन ना थाबथाहैया, दिनै मोनसे साननो गोनां जादों, सन्देह जानो गोनां जादों। आरो बे मोनसे जोंनि बिपिएफ दलनि बेसेबांबा गिदिर मोनसे देरहासारनाय, बिसायख'थिनि सिगांनो जों देरहासारनायखौ दिनैहाय रोखा रोखा नुनो मोनदों। आरो बिसायख'थिनि सिगांनो दिनै इउपिपिएल बा गुबुन गुबुन हान्जाफोरखौ जोङो धंस' जानायखौ जोंनि मेगनाव जों सानफ्रामबो नुगासिनो दङ। दा बेखायनो आं खावलायगोन जे। जेसेबांनाखि बिपिएफनि बादै गुबुन गुबुन दलाव दङ 2 नम्बर दतमा एमएलए समस्थिनि सिङाव, बिथांमोनहा नैबे सम थासेयावनो जाहाथे बयबो ओंखारबोनानै जोंजों ज' खामानि मावफैयो, आं बेनि थाखाय खावलायहरबाय। जों बयबो एखे बिदा फंबाय, बिब' बिनानाव, जों बयखौबो समानै अननानै बजबनानै लोगोसेयै ज' ज' खामानि मावलांगोन, आवगायलांगोन। जों रावखौबो माने इनाय खालामनाय नङा, जों रावखौबो अयनाय माने मा होनो लाजि फोनांनाय नङा, अपमान खालामनाय नङा। बयखौबो जों समान बेसेन होनानै, बयखौबो जोङो समान मर्जादा होनानै, बयखौबो जोङो आंगो गावनि बिदा फंबाय साननानै लानानैनो जों राजनिथियाव बिपिएफ हान्जाया खामानि मावलांगोन। आं बेनि थाखाय जोंनि उल्था हान्जायाव थानाय इउपिपिएल बा गुबुन गुबुन हान्जा, बे हान्जाफ्राव थानाय मावथि दैदेनगिरि, वार्कार बिथांमोनखौ खावलायहरबाय। बिथांमोनहा जेबो गोनो गोथो उसुबिदा गोसोआव साननाय आख' फाख' गैयालासे जोंजों फै, आं जोथोन लागोन। आं बिसेस करि बेवहाय बे समस्थिनि सासे बिजाथि महरै बा उनावबो आङो बिपिएफ हान्जानि सासे माने लेङाइ आफादगिरि हिसाबैबाबो बेसेबांखि दल गैया मानो, बे दलफोरनिफ्राय फैनाय मावथि रायजो राजाफोरखौ गुवार गेबें गोथार गोसोजों आङो गोरबो बिखाजों बजबनानै बिथांमोनखौ अनसायगोन, जोथोन लागोन आरो खामानि मावनो थाखाय खाबु होगोन, सुजुग सुबिदाखौ होलांगोन।